हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हाबा जाखानाय आइजोआ गुबुन हिनजाव थाखानाय हौवानियाव थांदोंमोन जाहैबाय आरो बे थांनायाव गोबां महिलाफ्रा गोबां रायजो राजाफ्रा दिनै बे आइजोनि सायाव गोबां आखाय होनायखौ जों नुनो मोनदों। अब्ला रायजोफोर आंनि टपिकआव आं गोलाव खालामाजासे बिसोरनि खारलाय मालाय हाबा जाखानाय हिनजावफोर माखासे हाबा जाखानाय हौवाफोरनि सायाव स' बे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननि स्क्रिनाव होबाय नोंथांमोना जोबजासे नायलांदो लोगोसे नोंथांमोना सिगाङावनो भिडिअखौ लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अब्ला नोंथांमोना नायलांदो। बाहायनानै बै बिनि बिदाफ्रा गोबोरखि बांग्ला ना मा गारियाव गोबोरखि जोंनि फिसानि गरायनो बेखौ बरायना लाबाय फैया बिनि फिसाना फैदों नोंगौ मिथिखायो फैयो एसे थाबायनानै फैहांनानै फैयो फैसा गैयाबानो माबा हरबाय दा बियो फुलि हरबाय दा आंखौ जिना सयना थाखा फैसा हौवाबो बिदि लांबाय सिखुनजा दाखाल फैबाय गाखैबाय मुलि होनानै दोनदों मुलि बानायना दोनदों होनखाबाय हौवायानो सैनाब्लाबो फैनो हायामोन साबिस सिखौना लायनो जाबाय आंनो नाङा बे हौवाखौ आङो समाधान खालामनो नाङा बिसार दङ बेसेबां थाखा थगायना जादों गावसोर मिथिगौ जायाबाबो जोंनाबो सोनानै जादों आरो नोंसोर बुबाय जोंनो बुनानै बबेनि मानसिब्ला देखिया जोंनो सोना दोनगोन मा इसिबां साखावबो जों गामि बायदि माबादो हमनानै अफिसाव हमनानै ini kau bagus cedengnya bilik saya kau tak kau banyak jadi banyak dia Magu mak kempri le, sabi kemana? Dihonan saya. Saya malam ini. Ada ikut lagi. Bega dia karya ini orang tinggi. Saya nangkani, penjaga nangkani, saya gana gusto nama, tak kecoba nazar ni.
रिक्सनि खोथा नालाय Seperti sabi ko ba karena harga na buka. Be gari ko dosrani gariyaw dirujun khade da kan mansi ko dosra mabe gakhode. Mana bingal. Esir kore kore ni. Jalo dikya jeli ni. Dikya jeli ni de. Kari ko nungsura sabi ko na hoye ha. Sabi ko na hoye. 왜 부산에 보내 정부가 오니? 아실 전화 말하면 Kari sabi na gitu. Kari apa ni? Kacaunya kim dong? Pegang suara. लाडू रे बच्चू लाडू नहीं गाड़ी को लगा देंगे जाई मालिक गाड़ी को सब लगा देंगे नहीं ला मैं होगा ये ना गाड़ी में ना Yung kusu kalak kalakin hai bisiro. Malai deu malai. Kami itu siapa sebenarnya? Mam jago. Yung kami orang babi jibu ya. लाडू बच्चू लाडू गाड़ी में ना Ayo aku berkata sebenarnya. Eh, kau saya bayar kau dulu. Sedang kamu gak ada belai? Makau. Ayah tangkap dong bosnya. लाडू बच्चू लाडू Kuy, lali yang berkata sebenarnya. Ih, dorong jembu gak bisa yuk. Oh, sakit nangka kata. ये गाड़ी को जिन्हें मार के आना नहीं करिया ये गाड़ी किया कौन सा जाना नहीं करिया ना तो देखा ना को देखा जो मार के करोगा Lagi sama kana, arbi bujung ni jaga usah jangan bikin dikira biau. Ini cuma kalan harga punya lama nih. Baik gimana homza itu punya? Ang malah kalau di situ ngomongnya
बै थादि ओमफ्राय बोरैबा फिट जाना थाबा Ôi ama. Ama şu. Ama şu. गोख्रैना गरगल' सोदों जाया जों गामियाव माबा मोनसे जानांगौ जाना दं Ama bir şey kalamayacak. नै गामिखौ जेरा जोंना माइना दानोबा Ôi đúng rồi. Ôi đúng rồi. गारियावसो गाखोबावो सार्जखौ मोनबाय नामा बेलाय गावनो लादों दा हनै गारियाव गाखोबावबायसो ओइलाय सार्जखौ मोनखाबाय ना हनै ए माबासो मालानि माबानि बेगनिसो हौवालाय माबायदि थोगोन दाउखौनो नारहोलां नङाबा ओइ बेगाव लादों इयो Anh ơi, nó làm cái ăn. Rồi rồi. Ru, ri baba bulayदों. Sirsa मानसि बुलायदों. Ini bunga. Buaya tuh sabun ini udah dia. Kenapa bunga hai mana? Lo apa nih? Ini ya malah dia beri bunga. Buat disimsi, bawa orang itu. Kenapa bunga hai? Baru semua bunga ane aku. Baru sih aku kabai. Kumasnya. Kalau kakak aku sih. Ah, kakak aku sih. Kakak aku sih, kakak aku sih semua kita. मानसिया ओरै खारलाल' सान्स लाबायमोन इयो